थेवब्लाबो लोगोफोर बयबो फैलायदो हाद्रि खुमालाय मा जानो बावखुंग्रि गाखोनायनि मजायानो आलादा जोंबा फैबाय नै लामा आरो हाल सालफोरखौ नायनो फैदोंमोन जोङो लोगोफोर दा नै माथो मेकआप नाङै पाउडार गोजाजोबसो लामाया लामायालाय बानायगासिनोमोन लोगोफोर ओमफ्राय हास्लाबजोबाखै आरो दाबो नै उनाव हास्लाबगोन ना मागोनथाय नै लुहांबायबो माथो सारहांबाय लोगोफोर जानो हागौ संक्रान्तिसिमावहाय हाहैजोबगोन बे लामाखौ बानायगासिनो दं लामाया मोनफैबायानो बावखुंग्रि हाजोआव मोनफैबायानो जोङो लोगोफोर लामा बानायगासिनो दङ नोंथांमोनहा सिन्था खालामनाङा लोगोफोर जाहैस्लाबनो हागौ बे लामाया हाद्रि जानो गसिगोन बे बोसोराव sudah atau belum? Oh. Oi, masih sabun bos. Oi, masih sih. Oi, baik sekali ini ya. Oh. नुहुरखाबाय ना नोंथांमोना हाजोआ बावखुंग्रि हाजोआ नै थांसिङो नै बावनो बिराद गारि पार्किं जायो नङा होमबा लोगोफोर जों सिमोन थांनानै बैसिम थांनानै आन्दायनानै दा बेजों थांजायो बेजों थांजायो हा बावखुंग्रि गुदियावनो लोगोफोर सोरबा नुफेरैफ्रा एबार बावखुंग्रियाव फैबाय लोगो लोगो नुसिगोन नै बे बिल्डिंखौ बयबो नायनो लुगैयो बैसागु बैसागु मोनदों आंनि गोसोआ फैथारगौ नङा होमबा लोगोफोर Terima kasih saya फोसाबहांजोबखाबाय लोगोफोरनो ओमफ्राय माने मोजां बानायखाबाय गोजान थाबायनाङो ना बस